Hello guys, welcome to my ND Present YouTube channel. आंनि ND Present YouTube channelआव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। नोंथांमोन, आं दिनै नोंसोरनो जोंनि भारत हादोरनि एबा इन्डियानि आबुं मुङा मा, What is full form of India बेखौ खिन्थानो आखायाव लादों। नोंथांमोना गोबाङानो मोनथिबायबो जानो हागौ आरो मोनथियैफ्रा नायनानै लादो। इन्डियानि फुल फर्मखौ मोनथिनायनि सिगां नोंथांमोननिसिम आंनि मोनसे गुरैयै खावलायनाय, जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै ला। दानिया फैदो जों इन्डियानि आबुं मुंखौ नायलांनि। इन्डिया आइयावनो जाहैबाय इन्डिपेन्डेन्ट, एन नेशनेल, डि डेम'क्रेटिक, आइ इन्टेलिजेन्ट, ए एरिया। अब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय दानिया जोंनि भारत हादरनि एबा इन्डियानि आबुं महरा।